बरायबाय नोंथांमोनखौ आंनि डिजिटेल आपडेट इउटिउब चेनेलाव। लोगोफोर प्रिभियासनि भिडिअ आं बिटिसिनि साख्रिनि बागैहाय सावरायदोंमोन नङा होमबा लोगोफोर, भिडिअ लाबोदोंमोन आं बानायनानै डिसकास खालामदोंमोन। दा बेनिनो जों एप्लिकेसन फर्मखौहाय माबोरै साबमिट खालामो, माबोरै साबमिट खालामनानै हैनांगौ, दा बे फर्मखौ बहाय मोनगोन बेनि आं A to Z डिटेल्स नोंथांमोननो खिन्थाहरगासिनो दङ। दा नोंथांमोनहा भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोफोर सिगाङावनो आङो नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामहरनो सानदों जे नोंथांमोनहा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अनलाइनानै बयबो साबस्क्राइब खालामनानै लालायग्रोबानो जाबाय, जाहाथे बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनहा गोदान गोदान आपडेट्स मोनबाय थानो हायो। लोगोफोर जोंहा बिटिसिआवहाय गोदान साख्रि ओंखारना फैबावदों। ओमफ्राय बिनि टटेल पस्टआ बेसेबां दंमोन जोंहा 372 दङ नङा होमबा लोगोफोर। टटेल जोंहा 372 पस्ट दङ। ओमफ्राय जोङो दा बेयो अफलाइन सोलिगासिनो दं आरो एप्लाइआ। ओमफ्राय बिनि लास्ट डेटआहाय जोंहा बिनि अफलाइन लाखिनायनि लास्ट डेटआहाय 20 नभेम्बरसिम थागोन आरोखि, 20 नभेम्बरसिम। दा नोंथांमोनहा थाबैनो हैबानो जाबाय। ओमफ्राय बिनि माखासे एप्लिकेसन फिसबो दंमोन। एप्लिकेसन फिसआहाय जोंना ST SC फोरनाहाय 200 पेमेन्ट दाननांगौमोन आरोखि, पेमेन्ट खालामनांगौ। सालान दानोना नोङो ट्रेजारि अफिसाव IPO दानो, बेखौहाय खालामनांगोन आरोखि। ओमफ्राय OBC MOBC जेनेरेलफोरनाहाय बेसेबां 300 थाखा पेमेन्ट खालामनांगोन आरोखि सालान दाननायाव IPO खालामनाय समावहाय। दा बेवहाय 18 इयार्सनिफ्राय जोंहा 18 इयार्सनिफ्राय 38 इयार्ससिमहालागै जोंहा एप्लाइ खालामनो हायोमोन, इलिजिबोल जायोमोन बे पस्टआवहाय। दा बेनो आरोखि लोगोफोर, नैबेनो एप्लिकेसन फर्मेटआहाय। दा बेखौहाय नोंथांमोना डाउनलड खालामनानै बख'नानै लानानै बेखौ फिलआप खालामनानै हैबानो जाबाय। आं बेनि A to Z माबोरै फिलआप खालामनांगौ बेनि डिटेल्सखौ खिन्थाहरगासिनो दङ, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। जोंहा नैबेवहाय मा होनदों, फटक, नैबेवहाय गांसे फटक जोंहा सिथाबनांगोन, बेयाव फटक सिथाबथारनांगोन। ओमफ्राय बिनिफ्राय नैबेवहाय पस्ट एप्लाइड फर, नोङो मा पस्टआव एप्लाइ खालामदों बेखौहाय नोङो बेवहाय लिरना होनांगोन आरोखि बे बक्सआवहाय। ओमफ्राय नेम अफ द डिपार्टमेन्ट, नों बबे डिपार्टमेन्टआव एप्लाइ खालामगोन बेखौहाय नोङो लिरनांगोन आरोखि। ओमफ्राय नोंनि नामखौहाय 3 नाम्बाराव होनदों, नोंनि नामखौहाय ब्लक लेटार्सजों लिरनांगोन, माने केपिटेल लेटार आखर गिदिरजों लिरनांगोन आरोखि गावबा गावनि नामखौहाय नङा होमबा लोगोफोर। ओमफ्राय फादार्स नेम लिरबानो जाबाय। ओमफ्राय जायहा हासबेन्ड्स दङ बिथांमोनहा हासबेन्ड्सनि नेमखौ लिरनो हागोन। ओमफ्राय एड्रेस पारमानेन्ट 1 नाम्बाराव होनदों, एड्रेसआहाय नोङो होदो, जेनेबा भिलेज, पस्ट अफिस, डिस्ट्रिक्ट, पिन नाम्बार बेफोरखौ होदो आरो। ओमफ्राय प्रेजेन्टआवबो एखे सेमानो जाखागोन नङा होमबा, बेखौहाय नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। ओमफ्राय ओरै दङ गाहायाव बोख्लायनानै नायनि, डेट अफ बार्थखौहाय नोंथांमोना नैबेयाव होथारनांगोन आरोखि बक्सआवहाय। ओमफ्राय कमिउनिटिखौथ' मिथिखायो, इण्डियान। ओमफ्राय मार्शियेल स्टेटास सिंगोल, आनमेरिड बा आनमेरिड, मेरिड बा मेरिड बेखौ होबानो जाबाय। ओमफ्राय सेक्स मेल फिमेल बेखौ होबानो जाबाय, जेन्डारखौहाय। ओमफ्राय कास्ट केटेगरि, नोंनि बर' कसारि ना मा बेखौ होबानो जाबाय। ओमफ्राय नैबे ST खौ होनांगोन आरो, ST SC बेफोरखौ चइस खालामना होबानो जाबाय मा केटेगरिनि याव गोलैयो। ओमफ्राय रिलिजन बेखौथ' मिथिखायो, हिन्दुइज्म। ओमफ्राय फिजिकेलि हेन्डिकेपबा येस होदो, येस बा येस। ओमफ्राय हेन्डिकेप नङाबा न' होबानो जाबाय। ओमफ्राय प्रेजेन्ट अकुपेसन, नों मा मावो, साख्रि मावो ना मा मावो, ना आबाद मावो, फार्मार ना काल्टिभेटर ना जब्स मावो, बेखौहाय होबानो जाबाय आरोखि। ओमफ्राय 12 नाम्बाराव होनदों ट्रेजारि सालान / IPO, बेखौहाय अरिजिनेलखौहाय हरथारनांगोन आरोखि। अरिजिनेल लेखा मोनोना ट्रेजारि सालान दाननायावहाय, IPO खालामनाय समावहाय। दा बेखौहाय अरिजिनेलखौ हरथारनांगोन, जेरक्स खालामना हरबा जानाय नङा, अरिजिनेलखौ हरथारनांगोन आरोखि ना लोगोफोर, बेखौ गोसोआव लाथार, बे इम्परटेन्ट आरोखि नङा होमबा लोगोफोर। ओमफ्राय नोङो ट्रेजारि सालान IPOखौ मा डेटआव खालामदों बेखौहाय डेटखौहाय नैबाव होदो। ओमफ्राय बबे जायगायाव दानदों ट्रेजारि सालान अफिसखौ, पस्ट अफिस क'क्राझार, ट्रेजारि सालान अफिस क'क्राझार, बेखौहाय होबानो जाबाय आरो जायगाखौहाय।
ओमफ्राय माखासे दङ ओरैथिं नायलांदो। नैबे 13 नाम्बाराव दं क्वालिफिकेसन SSLC मेट्रिक पासनिखौ हरथारनांगोन आरोखि क्वालिफिकेसना मेट्रिक पासनिखौ बेहाय लिरबोनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय साबजेक्ट नों मा साबजेक्ट लादों मा साबजेक्ट दं नोंनावहाय मेट्रिकसिमावहाय बेखौहाय होदो। ओमफ्राय बर्ड इउनिभारसिटि बेखौथ' मिन्थिखायो मेट्रिकनिया मा जायो जोंना क्लास 10 पासना बे सेबा गोलैयो नङा होमबा। ओमफ्राय नोंनि पार्सेन्टेजखौ बेयाव होदो। ओमफ्राय इयार अफ पासिं नों बेसेबां मायथाइयाव पास जादोंमोन बेसेबां बोसोराव पास जादोंमोन बेखौहाय बेयाव होनानै होबानो जाबाय। ओमफ्राय डिभिजन फार्स्ट डिभिजन सेकेन्ड डिभिजन थार्ड डिभिजन बेखौहाय होबानो जाबाय आरोखि बेखौ फिलआप खालामना हरबानो जाबाय। ओमफ्राय नैबेयाव नुदों नोंथांमोना बे आइनि नैबे गेजेर लांदां जायगायाव मा होनांगोन नोंथाङा गावबा गावनि नामखौ लिरबानो जाबाय। बिनि उनाव नैबेवहाय नुदों गाहायाव सिगनेचार बेहाय नोंथांनि सिगनेचारखौ होदो आरोखि नङा होमबा लोगोफोर। ओमफ्राय नैबेयावहाय मबाइल नाम्बारखौ होनांगोन। बे मबाइल नाम्बार बिदों बेवहाय मबाइल नाम्बारखौ हरफाथारनांगोन आरोखि ना लोगोफोर। बेनिफ्राय नैबेयावहाय खय थारिखआव नों साबमिट खालामगोन बेखौहाय बेयावहाय होदो नङा होमबा लोगोफोर। ओमफ्राय मा खालामनांगोन बे फर्मखौहाय गासैखौबो फिलआप खालामखांनायनि उनाव खाम थायोना लोगोफोर खाम मोनो बायनानै मोनगोन बेखौ खामखौहाय बे खामावहाय नोंथाङा पस्टेल स्टाम्प थाइबानि पस्टेल स्टाम्पबो सिथाबना हरनांगोन फिसा लेफाफा मोनो बेखौहाय थाइबानि पस्टेल स्टाम्पखौहाय। ओमफ्राय नोंनि जाखिनि डकुमेन्टस दङ जेनेबा एज सार्टिफिकेट जेनेबा बार्थ सार्टिफिकेट कास्ट सार्टिफिकेट बेफोरखौनो एज सार्टिफिकेट बेफोरखौ डकुमेन्टस हिसाबै नोंथाङा बेयाव हरफादो। बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट बेखौ हरदो। बेनिफ्राय BTC एरिया रेसिडेन्सन सार्टिफिकेट बेथ' जोंनाव गैया नालाय बेखौहाय कास्ट सार्टिफिकेट थाबानो जागोन आरोखि बेखौहाय हरबानो जाबाय। ओमफ्राय फिजिकेलि हेन्डिकेप सार्टिफिकेट जायहा फिजिकेलि हेन्डिकेप बिथांमोना हेन्डिकेपनि सार्टिफिकेट दंबा हरदो आरो हेन्डिकेप गैयाब्ला हरनाङा आरोखि ना लोगोफोर। ओमफ्राय एडुकेसन क्वालिफिकेसन नोंथाङा क्लास 10 निफ्राय लानानै दासिमाव बेसेबांसिम फरायनानै दं क्लास 10 निफ्राय लानानै नोंथाङा PO BA MA नोंथाङा मासिम फरायनानै दं बेसेबां इडुकेसन क्वालिफिकेसन नोंनि गासै क्वालिफिकेसन डिटेल्सखौ जेरक्स खालामनानै बेखौहाय नैबे खामनि सिङावहाय सोनानै हरफानांगोन आरोखि ना लोगोफोर। ओमफ्राय ट्रेजारि सालान IPO बेखौहायथ' अरिजिनेलखौ जों हरथारनांगोन लोगोफोर अरिजिनेलखौ हरफाथारनांगोन अरिजिनेलखौ हराबा जानाय नङा। जाय जेरक्स खालामना हरगोन बियो ओरैनो दैयावहाय एप्लाइ खालामनाय जागोन आरोखि ना लोगोफोर बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय। ट्रेजारि सालान IPO रिसिप्टखौहाय नोंथांमोना अरिजिनेलखौ हरथारनांगोन ना लोगोफोर। ओमफ्राय रिसेन्ट पासपर्ट फट' साइज बेखौहाय गांनै नोंथांमोनहा फर्मावहाय सुथाबनानै हरबानो जाबाय आरो फिनजोंहाय खिथेबनानै गांनै फट' कपिसखौ। ओमफ्राय थाइबानि पस्टेल स्टाम्प आं दहाय सिगाङाव होनखादोंमोन नङा होमबा लोगोफोर। थाइबानि पस्टेल स्टाम्पखौ बे खाम फिसायाव खाम गिदिर मोनसे फिसा मोनसे मोनो बे खाम फिसायावहाय नोंथाङा सिथाबनानै हरनांगोन आरोखि। ओमफ्राय आदार्स नोंनाव मा डकुमेन्टस दंबावो बिनि अनगायैहाय पेन कार्ड आधार कार्ड भटार कार्ड ड्राइभिं लाइसेन्स बेफोरखौहाय नोंथांमोना जाखिनि डकुमेन्टस दं नोंथांनि बेखौहाय नोंथांमोना जेरक्स खालामनानैहाय नैबे खामनि सिङाव सोनानै हरबानो जाबाय आरोखि। ओमफ्राय बेखौहाय बबेयाव हैनांगोन होनोब्ला जोंनाथ' डिस्ट्रिक्टआ क'क्राझार गोलैयो नालाय जोंहा क'क्राझार पस्ट अफिसाव हैनांगोन आरोखि। जोंहा मोनसे पस्ट अफिसावहाय बाक्सु थाखायो इनबक्स थाखायो बेवहाय नोंथांमोना सोनानै गारबोनांगोन आरोखि होमब्लानो नोंथांमोना जागोन। ओमफ्राय बिनिफ्रायथ' जेबो माबा गैला आरोखि ना आं खिन्थाहरजोबखाबायानो गासिबो। दा नोंथांमोना बेखौथ' माबानानै आं खिन्थानाय बायदि फर्मखौहाय फिलआप खालामनानै लानो रोंसिगोन नङा होमबा लोगोफोर। बिदिब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'नोसै। थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअजों लोगो मोनबावगोन। बाय बाय थेंक इउ फर वाचिं एन्ड टेक केयार।